हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेशन पुलिस एडमिनिस्ट्रेशना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायोरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्शन मोनदों जि अर्डार मोनदों अर्डारखौ फल' खालामो बर'সকলে এই মাটিৰ প্ৰথম বাসিন্দা আছিল এই মাটিৰ প্ৰথম সন্তান আছিল কিন্তু প্ৰমোদ বড়োৱে আজি কি কৰিলে দে ৰাজনীতি নাই ৰাজনীতি কৰা নাই दिफेन बर'आ ग्राउन्ड जिर' रिपर्ट मेव फैनानै एबसुआव फैनानै थांदों बे बाथ्राखौ आगोलनिफ्राय बयबो बुंबाय थादों जे दिफेन बर'आ गाव दुगा बुंदों ग्राउन्ड जिर' रिपर्ट प्रमोद बर' गोविन्द फेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा डक्टर अनजालि मेमजों मोजां रिलेसन दं होननाय लोगो लोगो प्रमोद बर'आ गिखांदों गोविन्दआ गिखांदों फेरेंगाया गिखांदों जायफोर गोहो खुंथायाव दं गिखांदों हाग्रामा महिलारि सार आरो बिपिएफ पार्टिनि गोख्रों हाग्रामा महिलारि सारखौ लानानै बिजेपि पार्टिनि सासे गेदेरमाया हाग्रामा महिलारि सारनि रेजराव मा सावरायलायदों নতুন ৰাজনৈতিক দল কোনবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল নতুন ৰাজনৈতিক দল কোনবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল আমাৰ হৈতে বৈঠকত কি আলোচনা হয় মই ৰিজৰ্টত চাহ খাব আহিছো ৰাজনৈতিক আলোচনা হয় নাই নাই হয় এইটো ৰিজৰ্টত চাহ খাব আহিছো খালি আলোচনা খালি চাই খালে আপোনাৰ ৰিজৰ্টত চাহ খাবলৈ আহা বুলি ক'লে কোনে জয়ন্ত মল্ল নাই বেলেগ কামত আহিছিল আমাৰ জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়াই বেলেগ কামত আহিছিল জাষ্ট মোক খবৰ লৈ পেলাই আপোনাৰ ৰিজৰ্টত সোমাই যাম বুলি কৈছে একো বেলেগ একো নাই আৰু আমাৰ ডিচি আহিছে এছ পি আহিছে একেলগে আহিছে ইহঁতে আমি জাষ্ট একটা কথা আছে ভিডিঅ'नि फुटेजाव खोनाखाबाय आरो नुखाबाय हेमन्त बिश्व शर्मा सारा डक्टर अनजालि मेमजों मोजां रिलेसन दं होननाय लोगो लोगो बयबो दानि गोहो खुंथायाव थानाय प्रमोद बर'नि आगदा आखि बयबो गिखांदों आरो सोरबाफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनारजों नङा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय गावनि पार्सनेल प्रमोद बर'जों रिलेसन थानाय सोरबा साफा सानै थाखानि लबि सोरबा साफा सानै दैदेनगिरिया गिखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनारखौ लानानै नङा गावनि पार्सनेल जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव दं गावनि पार्सनेल प्रमोद बर'जों रिलेसन थानाय मानसिया गिखांदों आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि रेजराव सासे बिजेपिनि गेदेरमा दैदेनगिरिया हाग्रामा महिलारि सारजों सावरायलायनाय बे सावरायलायनाया रायजो राजाफोरखौ मा मोन्दांथि फोरमायदों एसेबाबो बुजिनो हाबाय गारबोनाय समाव हाग्रामा महिलारि सारा बिजेपि पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरजों 5 बोसोरनि थाखाय बुजा बुजि थानो हागौ 5 बोसोरनि उनाव आंखौ गोहो खुंथायाव लाबोफिननांगोन 5 बोसोरखौ आङो बिजेपि पार्टी आरो प्रमोद बर'खौ आं सुबिदा होबाय बिनि उनाव 5 बोसोरनि उनाव बिपिएफ पार्टिखौ गोहो खुंथायाव लाबोफिननांगोन बे बाथ्राया हेमन्त सारजों माखासे सिक्रेटलि थानो हागौ इलेक्शन खाथि सासे बिजेपि पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिया हाग्रामा महिलारि सारनि रेजराव मानो थांदों आरो हाग्रामा महिलारि सारजों मा सावरायदों एसेबाबो हमदांनो हाबाय बे बाथ्राखौ लानानै बयबो प्रमोद बर'जों लासै लासै रावबो गैला थाबैनो इउपिपिएल पार्टिनिफ्राय हानजा बे गोदान राजनीतिक हानजायाव जयेन जानो थाखाय खबर लादों आरो प्रमोद बर'नि राइट हेन्ड बेबो बे गोदान राजनीतिक हानजायाव जयेन जाफैगोन होननानै सोरबा सानैसो प्रमोद बर'नि राइट हेन्ड सानैसो फैगोन होननानै खोनानो मोनो বুলি ক'লে কোনে জয়ন্ত মল্ল নাই বেলেগ কামত আহিছিল আমাৰ জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়াই বেলেগ কামত আহিছিল জাষ্ট মোক খবৰ লৈ পেলাই আপোনাৰ ৰিজৰ্টত সোমাই যাম বুলি কৈছে একো বেলেগ একো নাই আৰু আমাৰ ডিচি আহিছে এছ পি আহিছে একেলগে আহিছে ইহঁতে আমি জাষ্ট একটা কথা আছে আমাৰ পৰ্বতজোৰাৰ যিটো মাটিৰ সমস্যা সেইটো লৈ মই অলপ কথা পাতিম বুলি কৈছিল ইয়াৰ কাৰণে আমাৰ এই কোম্পানীৰ মানুহ আহিছে গতিকে আমি কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰে ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি সেইটোকে আমি পৰামৰ্শ লৈছোঁ জয়ন্তদাৰ পৰা বা ডিচি এছ পিৰ পৰা আমি পৰামৰ্শ লৈছোঁ যে আপোনালোকে কি পজিশ্যনত কেনেকুৱা আছে এইবিলাক মই সুধাসুধি কৰিছোঁ তো ৰাজনীতি নাই ৰাজনীতি কৰা নাই সেই পৰ্বতজোৰাৰ মাটিৰ সমস্যাটো লৈ কিছু আলোচনা কৰিছে নকৰা নহয় কিন্তু ইহঁতে বেলেগ থ্ৰুত আহিছিল মুঠতে মোক গম পাই
ৰিজৰ্টত সোমাই যাম বুলি কোৱাৰ কাৰণে মই আহিছোঁ, বেলেগ একো নাই। ৰাজ্যসভা নিৰ্বাচনলৈ কিবা ৰাজ্যসভা নিৰ্বাচনটোতো আহক 19 তাৰিখত নেকি না কেতিয়া ৰাজ্যসভা ইলেকশ্যন আজিহে 12 তাৰিখ আৰু সময় আছে। কাক দিব লাগে নালাগে সেইটো মই কম, এতিয়া সিদ্ধান্ত লোৱা নাই। বিটিচিৰ নিৰ্বাচনলৈ অলপ দেখা কওক। বিটিচিৰ নিৰ্বাচনটো ছেপ্টেম্বৰৰ পূজাৰ আগত মুঠতে অক্টোবৰত আগত হ'ব বুলি আমি শুনা পাইছোঁ, কিন্তু অফিচিয়েল নহয়, এইটো মানুহৰ পৰা শুনা কথা। আৰু নিৰ্বাচন লৈ BPF দল হিচাপে যিখিনি প্ৰস্তুতি কৰিব লাগে সেইটো যথেষ্ট ভাল হৈ আছে। আমাৰ পজিশ্যন খুব ভাল। এইবাৰ BTC নিৰ্বাচনত আমাৰ BPF 1 নম্বৰ পজিশ্যনত থাকিব, চিধা কথা। ছেকেণ্ডত BJP থাকিব, 3 নম্বৰত UPPL থাকিব পজিশ্যন। নাই গোপন বুজাবুজি নহয়, আমাৰ কাৰো লগত বুজাবুজি হোৱা নাই, আজিলৈকেও হোৱা নাই। কিন্তু আমি অকলে খেলিম, মুঠতে অকলে খেলি পেলাই আমাৰ এটা আশা আমি এবছলুট পাম। আমি 25টাৰ তলত নাপাব বুলি আমি আজিৰ দিনত আমি ক'ব পাৰোঁ। প্ৰমোদ বৰাই কৈ আছে যে আপোনাৰ দলৰ যিমান ডাঙৰ ডাঙৰ নেতা আমাৰ নহয়, যিমান বুদ্ধিজীৱী আছে BTC অঞ্চলত, যিমান ব্যুৰ'ক্ৰেট আছে, যিমান ডক্টৰ PhD, যিমান জ্ঞানী মানুহ আছে, চব UPPLত আছে, আমাৰ দলত আৰু নাই। যেনক আমি আশা কৰিছিলোঁ ইমান বুদ্ধিজীৱী, ইমান জ্ঞানী ডক্টৰে, প্ৰফেচাৰ, লেকচাৰাৰ, চব নেতাসকলে, চব জ্ঞানী মানুহ UPPL দলত আছে। ভালকৈ চলাব পাৰিব লাগিছিল, কিন্তু আজিকালি চলাব পৰা নাই। আজি চাওক যিমান কাম কাজ কৰি আছে আজিৰ দিনত চব কমপ্লেইন। পইচা খাৱাৰ অভাৱ নাই, হিচাপ কৰিব নোৱাৰে। আজি আৰু কি প্ৰচেছ, কি মিছন ভিজন লৈছে এইটো হিচাপ নাই, কিন্তু এটাও ছাকচেছ হোৱা নাই। মুঠতে এই পইচাটো কেনেকৈ ওলাই খাব লাগে ইয়াৰ কাৰণেহে মিছন ভিজন কৰি আছে প্ৰমোদ বৰাই। এইটো ছাকচেছ নহয়। ৰাজনৈতিক বতাহ গৰম একেবাৰে BTC ইলেকশ্যন আহিছে, বিধানসভা ইলেকশ্যনৰ সন্মুখত তাৰ মাজতে BJPৰ এজন মন্ত্ৰীৰ সৈতে আপোনাৰ আলোচনা নহয়, আগৰে বন্ধু না, ইহঁতে আগত কংগ্ৰেছ আছিল না, এই সময়ত বিৰাট ভাল আছিল আমাৰ লগত। এতিয়াহে BJP হ'ল। কংগ্ৰেছৰ সময়ৰ পৰাই আমাৰ চিনাকি, একেলগে আছিল আমি। এইটোৱেই চবে নিজা নিজা ষ্ট্ৰেটেজি থাকে। চব দলে এই BTC নিৰ্বাচনটো কেনেকৈ বেছিকৈ পাব পাৰে চিটটো, ইয়াৰ কাৰণে কংগ্ৰেছেও চেষ্টা কৰিছে, UPPLও চেষ্টা কৰিছে, BJPও চেষ্টা কৰিছে, আমি BPও চেষ্টা কৰি আছোঁ যে BTCত কেনেকৈ আমি বেছি চিট পাম। চবে চেষ্টাটো থাকে, কংগ্ৰেছো ক'ব, UDFও ক'ব, UPPLও ক'ব, কিন্তু UPPL কাম নাই। UPPL 3 নম্বৰ 4 নম্বৰত আছে। UPPL আটাইতকৈ বেছি মেল মিটিং কৰি আছে। এই মেল মিটিংটো কি নিজৰ পকেটৰ পৰা খৰচা কৰিছে। ইহঁতে প্ৰগ্ৰামটো গভৰ্ণমেণ্টত প্ৰগ্ৰাম দিছে, মিটিংটো কৰিছে পলিটিকেল পাৰ্টি। এইবিলাকতো কমপ্লেইন দিলেতো আমি দিব পাৰোঁ, কিন্তু দিলেও একো কাম নাই। যিমান প্ৰগ্ৰাম এইটো চৰকাৰী প্ৰগ্ৰাম, ইয়াত ৰাজনীতি মিটিং কৰি আছে ইহঁতে, এইটোতো বিৰাট কমপ্লেইন। এটা কথা ওলাইছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী চিফ হৈ থকা সময়ত BTCত কংগ্ৰেছ বা BJP কোনো ৰাষ্ট্ৰীয়তাবাদী দলে পাত্তা পোৱা নাছিল, সময়ত পাত্তা পাইছে। এইটোতো আপোনালোকে ক'ব পাৰে, মইতো কাকো পাত্তা দিয়া নাছিল, কিন্তু প্ৰমোদ বৰাই আজি কি কৰিলে দে হ'ব। যি हावगारा नांगौ जौगागोन बे बाथ्रा बुंबाय। मैयाबो बिराद मोनसे नाराथा जानानै पुलिसखौ ओमफ्राय माने थोनफिननो हानाय जाबाय। पुलिसफोरा जेबो सहाय होनो हायाखिसै खुन्थिया गायनायाव, ओंखायनो बे बर'फोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे देरहानाय बे जाबाय। आरो दिनै मैया जेरोखोम पुलिसा खालामदोंमोन जे बर'फोरखौ ओरै थांहोआमोन आरोखि, बेरेक होनानै दोनदोंमोन आरोखि, दुरुंनि ओमफ्राय औवानि बेरेक होनानै दोनदोंमोन, थांहोआमोन। खिन्थु दिनै उल्था जाबाय। दिनै बे जायगानि रायजो राजा आइ आफाफ्रा बयबो दोलो बोलो ओंखारनानै दिनै बेरेकखौ उल्था खालामबाय। गावसोरसो दिनै बेरेक खालामफैग्रोबाय सिगां, बे जायगानिफ्राय पुलिसा थांनो मोना, हरैहाय थांनो मोना। बे जोंनि हाबि, बेयाव सोर थांनो मोनो सोर थांनो मोना बे डिसाइडखौ जों खालामगोन। बे नट बाय द पुलिस, बेयाव दिनै बुंना होबाय। दा गथिखे दिनै उल्था दिनै जोंनि आइ आफाफ्रा पुलिसखौ हमथानानै बे जायगायावनो दोनबाय आरो 1 किल'मिटारसो गोजान नाथ्रोदनानै पुलिसखौ बाध्य खालामबाय थांहोफिनो आरोखि। दा दिनै खुनु खामानि जायाखिसै, जोबोद मोजां बाथ्रा, जोबोद मोजां देरहानाय। आरो दिनै पुलिसफ्राबो जों जा रायलायनानै मिथिदों, मानबदेब ASP बिथाङाबो जोंनि आन्दलननि बेरेखा नङा। बिथाङाबो बुंदों दा जे बे आन्दलनखौ जोङो पुलिसनि गेजेरजों जोङो फोजोबनो हाया, पुलिसनि गेजेरजों आन्दलना जोबनाय नङा, बेखौ आल'सनानि गेजेरजोंसो बे आन्दलनखौ माने बुजाफोरनि गेजेरजों फोजोबनांगोन। बे बाथ्राखौ दिनै ASPआबो बुंबाय आरो स्वयं बुंबाय आरोखि। एफा गिदिर संग्राम, हानि संग्राम, बेयो थांनानै थानायनि संग्राम, बे थांनानै थानायनि संग्रामखौ पुलिस मिलिटारि बाहायनानै माने दबथाय हानाय नङा, बे बाथ्रा बुंबाय।
गथे दिनै जों बुंदों रायजो राजाफोरखौ जों धन्यबाद होदों रायजोफ्रा जे एथ' जे दिनै माने थैनो आंग्रिदों थैनो थाखाय दिनै पेट्रल दिहुननो दालायदों दा बे बिराद गिदिर नेरसोन थांबाय बियो दा दिनै फंबाय बर' मोनहा बेखौ बुजिनाया मोजां दा फंबाय बर'आ एसे बुजियाखै दिनैसिमबो दिनै बर' रायजोफ्रा दिनै सिरि मोनखांबाय जायफ्रा उन्दुनानै दंमोन जायफ्रा सिरि मोनाखैमोन दिनै बासबारि ओनसोलनिफ्राय दिनै मोनसे धौ फैबाय हानि अधिकार नांगौ जोंनो होननानै हाखौ जोङो रैखाथि होनांगौ बे बाथ्राखौ बुंनानै दिनै आन्दलन खालामनानै दिनै बयखौबो सिरि मोनबाय बर'फोरनि गेजेराव बयबो खना खनला बर' फिसाफ्रा सिरि मोनबाय दिनै बयबो बुंगासिनो दं बे आदानि कम्पानिनो हा हगारना होगासिनो दं दा बे जावरिखांनाया दिनै सारा बर' फिसाफोरनि गेजेराव जावरिखांनानै फैबाय दा ओंखायनो आं दिनै बुङो बे बासबारि जायगानिफ्राय दिनै बर' जाथिनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय बे जिनिसा फैबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 1988आव बड'लेण्ड रायजो सोरजिनाय आलादा बड'लेण्ड रायजो सेपारेट स्टेटहुड दा बेखौ बे जायगायाव खालामदोंमोन बिनि थगायनाय बिनि रायजो राजाखौ माने नासयनाय बर' रायजो राजाखौ मिसा खोथा बुयै बुयै दिनै आन्दायहोनाय बेबायदि फौसावलिया बर' जाथियाव थानो नाङा थानो मोना बेबायदि मानसिया बर' जाथिनि लिडार जानो हाया गथिखे जों दिनै बासबारिनिफ्राय जों शिक्षा लानांगौ सारा बर' जाथिया दिनै बेनिफ्राय सोलोंनाय लानानै जों दिनै बर'खौ फैगौ इलेक्सनाव होखारनानै बेखौ गाज्रिनिफ्राय बोखायथारनांगौ जों बे सिद्धान्तखौ जों बर' रायजो राजाफ्रा लानांगौ आरो जों बेखौ दिनै बेखौ मबिलाइज खालामनांगौ दा दहायनि मोनसे प्रश्न जा बुंदोंमोन जे दिफेन बर'आ ग्राउन्ड जिर' रिपर्ट बेयाव फैनानै एबसु अफिसाव फैनानै थांदों बे बाथ्राखौ आगोलनिफ्राय बयबो बुंबाय थादों जे दिफेन बर'आ गाव दुगा दुगा बुंदों ग्राउन्ड जिर' रिपर्ट लादों बे जायगायाव जे डेभेलपमेन्ट नांगौ डेभेलपमेन्ट खालामनांगौ गावनिबो जाहाथे हा माबा जायाजासे माने डेभेलपमेन्ट जाहाथे जायो जोंनिया नांगौ होननानै बुंलांदों खिन्थु ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ जों खालामलाङाखै बे सिन्था दिखौनो खालामाखै रायजोफ्रा जे दिनै बे जायगायाव आलाय सिलाय जानोसै हाया थांब्ला जे दिनै आदानि हागरब्ला बे जायगानि रायजोआ आलाय सिलाय जानोसै बेखौ बे सिन्था दिखौ खालामाखै बे एबसु अफिसाव फैनानै देवानि बे थांनानै माने बेयाव दुगा बुंनानै थांदों बे एक्सुवेलि बेयाव रिपर्ट लानो फैयाखै बे दालाल खालामफैदों बियो उपेन माने ब्रह्मआ बे जायगायाव आलादा बड'लेण्ड रायजो दानायनि बे मोनसे माने स्पिरिट गालांदों खिन्थु दिफेन बर'आ एबसुखौ दिनै बाहायनानै बेयाव दालालनिसो दिनै बेयाव नेरसोन गालांदों दिनै मा जाखो दिनै बे एबसु अफिसा दिनै बयजोंबो रायजानाय जाबाय दिनै बे जायगानि मानसिया दिनै एबसु अफिसाव घेराव खालामनाय जाबाय बे हिस्ट्रि बियो जेराव बड'फा बेयाव बिराद गिदिर संग्रामनि मोनसे ढौ लाबोदोंमोन कनफारेन्स खालामदोंमोन खिन्थु दिनै बे रायजो राजाफ्रा दिनै एथ' गिदिर संग्राम खालामगासिनो दं हाफोरनि संग्राम थांना थानायनि जागरन गावसिनि अधिकारनि जागरन जों खालामगासिनो दं दिनै खिन्थु बे एबसु अफिसा दिनै साइलेन्ट सिरि बे एबसु अफिसाव हाबनानै फैनानै दिनै देवानि ग्राउन्ड जिर' रिपर्ट लादों होनना बुंदों जेबोथ' लायाखै दिनै बोराबदों रायजो राजाफ्रा मानो सिरि एबसु मानसिफ्रा दिनै मानो सिरि आरो दिनै कमप्लेनखौ जों मोन्दों कमप्लेन बे बुजिनाया मोजां दिनै बे एबसुनि सेंग्राफ्रा दिनै बे गथ'फ्रा जोंनि फिसाफ्रानो दिनै बे रायजो राजा गोरिब गुन्द्रानि फैसा माइरं जानांगौ मासिक माइरं मोनो दा माइरंखौ बिसोरो 1 केजि खांनानै जायो दिनै प्रत्येक मासाव 1 केजि खांनानै जायो बे गोरिब गुन्द्रा आइ आफानि माइरंखौ जायफ्रा माने न' फिसा फिसौ खांनांगौ फिसिनांगौ बेखौनो दि एबसु अफिसाव लांनानै 1 केजि लानानै खांनानै जायोब्ला दिनै बे एबसुनि दायथ'आ मा मानो गियान होआखै दिफेन बर'आ मानो बुङाखै बे रायजो राजाजों सहयोग खालाम रायजो ओंखारबा दिनै बे जायगायाव एथ' दै गांहाब ओंखाम उखैहाब दिनै ओंखारदों सिरि मानो सिरि बे एबसु सेंग्राफ्रा दिनै घेराव खालामजाबाय दिनै एबसु अफिसाव गिलु बालु बे हिस्ट्रि बे रेकर्ड जाबाय बे एबसु अफिसाव रायजो राजा घेराव खालामनाया बे हिस्ट्रि आरो दिफेन बर'आ बेखौ दिनै सोलोंना लानांगौ एगजाम्पल बे शिक्षा नों शिक्षा ला बे रिसार्चारि दुगा दुगा बुंगासिनो दं माबाने सिन्दुर अपारेसन सिन्दुराव थांलायनो 10,000 सैद हरगोन गावहा एबसुनि भलन्टियार दङ 10,000 नोंहा मा दंजायो अबेयाव नोंहा ट्रेनिं लानाय माने अस्त्र सोलोंनाय लाखोमानाय एबसुआव माने भलन्टियार दंखोमायो बिदि बुंबाय बे लासिंसिं दुनिया मिनिबाय नोंखौ दिफेन बर' नों जाहाथे देवानि खालामदों जे दालाल खालामदों मिनिबाय नोंहा मा दं बे बिटिसि अफिसाव टेंक गंसे दङ प्रमद बर' दोनफैनाय दा बेखौनो सानबाय नामा जे आदा प्रमद बर'आनो दोनफैखादों बेयाव टेंकखौ जों बेयावनो गाखोनानै थांसै जुदनांनो बेखौनो बुंदों नामा बेलाय लाजिनाय मोनाखै बिदि बुंलाबाय लासिंसिं सासे एबसुनि नेताया मोनसे संग्रामि सासे जानो हागौ खिन्थु अस्त्रधारिथ' नङाना नों बबेयाव अस्त्रजों नों माने बे अपारेसन सिन्दुराव थांनो हाखो नोङो लासिंसिंनो नों बुंनो हादों जे बै समाव मालाय माबाया बिएलटिआ जेब्ला कारगिल जुद्ध जायो 1999आव बे जुद्ध समाव बिएलटिआ बुंदों जोंबो बे कारगिल जुद्धआव बाहागो लाफागोन जों सिजफायार खालामबाय जों बे देशआव जेराव देशआ अलखद मोनसे पजिसन दङ बे अलखद अबस्थायाव थानाय समाव जों दिनै माने अस्त्र संग्राम खालामबाय थाब्ला जोङो गाज्रि जागोन गथिखे जोङो देशनि थाखाय जों नांनो थाखाय जोंनि माने आन्दलनखौ दोनथ'बाय सिजफायार खालामबाय जों कारगिल जुद्धआव जों थांगोन होननानै बुंदों दा बेनि उननिफ्रायसो दिनै माने बिएलटिनि माने आल'सना गुरुत्व मोनदों आरो बेनिफ्रायनो माने बिटिसि सुक्तिया थदन्थ'आव जादों दा गथिखे दिनै दिफेन बर'आ नांजा फागजा न'आव गावखौ बिराद क्रेडिट लानो थाखाय बुंनाय बे मिनिदोंसो बेखौ बयबो लाजिदों बिनि बाथ्रा बुंनायखौ